Hey guys, welcome back to my channel. आं दिनै नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। बे बाथ्राया जाबाय मा आं मोनसे गोदान आयदानि सायाव मा भिडिअ बानायनो नागिरदों आरो बे भिडिअखौ बानायबा बोरै जागोन, मोजां जागोन ना गाज्रि जागोन। स' नोंथांमोना बे खोन्थाबानो जाबाय, मोजां जागोनबा मोजां जागोन होननानै खोन्था, ओमफ्राय आरो मा गाज्रि जागोनबा गाज्रि जागोन होननानै खोन्था। माबायाव कमेन्ट बक्सआव लिरनानै होबानो जाबाय आरो भिडिअआ जागोन मा सानखान्थिनि सोमोन्दै जागोन। उन्दै उन्दै मा फंबाय बिनानावमोन फरायबाय थानायनि थाखाय स' बिसोरखौ हेल्प होगोन बे भिडिअआ। ओमफ्राय माखासे गथ'फोराथ' ओरैबायदि जालांबाय मबाइलजों एडिक्टेड जायो नङा होमबा, बिसोर मा बेफोर भिडिअखौ नुबा नायगोन आरो लोगोसे मा बिसोरो माखासे नाङि माबाफोरखौ नायनाय नङा। बेफोरखौ नुबाथाय बिसोरबो नायनो गोसो जागोन। मबाइलखौथ' आजिखालि उन्दै उन्दै गथ'फोराबो बाहायखायो नङा होमबा, बेनिखायनो मा न'खराव बाहायनाय होयो। स' बेहाय गथ'फ्रा नुनानैनो नायलांखागोन आरो ओमफ्राय बोरै जागोन बेखौ नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां आं खोन्थाग्रोनोसै आं माखौ बानायनो आखायाव लादों। आं मा खालामनो नागिरदों नैबेखौ नोंथांमोना नुखाबाय जाबाय, क्लास 9नि मेथामेटिक्स। मानि थाखाय? बर' मिडियामनि थाखाय। स' जोंनि बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरा मा खालामनो हायो, एसे दावगासिननो हाबावो, जाहाथे माखासे गथ'फोरा टिउसनफोराव थांनो गोसो जाया, बिसोरो न'आव थानानैनो बिसोर अनलाइन क्लास लानो हागोन आरो बेजों लोगोसे क्लास 8निबो होगोन बेहाय। क्लास 8, 9 आरो 10, 7 बेफोरनि भिडिअबो होलांबाय थागोन। ओमफ्राय बे चेनेलावनो होनो ना गुबुन मोनसे चेनेलाव होनो गोनो गोथो जागासिनो दं। चेनेलबो गोदान खुलिनोसै नामा होननाबो सानदों। स' नोंथांमोना मा सानो, बे भिडिअखौ बानायबा जागोन, मोजां जागोन ना गाज्रि जागोन, बेखौ खोन्थाबानो जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना थाबैनो कमेन्ट खालामगोन होननानै।